दिनै नोंथांमोना इउपिपिएल निफ्राय राजु नार्जारी बिथांमोननि मोनसे प्रेस कनफारेन्स नुदों आरो बे प्रेस कनफारेन्स बादिब्ला बिथांमोना बुंदों जे हाग्रामा महिलारी बिथांनि सरकारा फार्स्ट एसेम्बलि खालि जि माखासे डिसिसन लादों बिनि मोननैसोखौ बाख्नायदों बरायदों नाथाय मोननैसोखौ बिथांमोना डाइरेक्टलि हेंथा खालामदों आरो इलिगेल होननानै बुंदों। नोंथांमोना प्रेस कनफारेन्सखौ खोनासंगोन गोबाङानो खोनासंखाबाय जानांगौ जायफोरा खोनासङाखै नोंथांमोना थारैनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों खोनासंनो मोनगोन। बिथाङा बुंदों मा जायफोर भिसिडिसि सेक्रेटारियेट फरेस्ट ग्रेड 1 ग्रेड 2 नि साकरि होदों माने बेखौ नायबिजिरगोन जायफ्रा इलिगेल दङ बिसोरखौ केन्सेल खालामगोन बेखौ हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना बुंदों राजु नार्जारी बिथाङा बुंदों बे माने प्रपार एग्जाम लानानै एडभार्टाइज होनानै एग्जाम कन्डाक्ट खालामनानै अरेलालागि थांनानै बेखौ होनाय जादों आरो बेखौ बेबादि माने नायबिजिरनानै केन्सेल खालामनो नागिरनाया माने हेरेसमेन्ट होनायसो जागोन बेबायदि बुंदों। स' थांखांनायखौ नायालासिनो फिउचारखौ साननानै खामानि मावनांगौ बेबायदि बिथांखौ एडभाइस होदों बायदिसिना बुंदों। आरो मोनसेया जाहैबाय मा जि PMAY न' सासे इउपिपिएल नि मानसियानो मोनथाम गाहाम लानाय बे बाथ्राखौबो बिथांमोना रिप्लाय होदों बे कमप्लिटलि नंखाय मिसा खोथा बुंदों होनना बुंदों राजु नार्जारी बिथाङा जे बेबायदि जाननो हाया जिहेतु जिआइटेक ना मा होनो जिअटेक खालामखानाय जायो बेनिखायनो बेवहाय माने सासे मानसिनो मोननै मोनथाम न' होनाया सम्भब नङा बेबायदि बिथाङा बेबायदि बुंदों। नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा क्लेम खालामदों जे सासे मानसिनियावनो बेबायदि मोननै मोनथाम आरो इउपिपिएल नि होननानै बुंदों बिथाङा। स' इउपिपिएल नि मानसिफोरासो न'खौ लाजोबदों बेबायदि आरो बेखौ डाइरेक्टलि नङा होनना बुंदों गोरोन्थि होनना बुंदों मिसा खोथा होननानै बुंदों। आरो बिनि बादैबो नोंथांमोनाथ' खोनाखादों जे साकरि होनायफोरा इलिगेल माखासे दं बै इलिगेलफोरखौ गासैखौबो मा खालामगोन दानजोबगोन जायगा इलिगेल बेखौ दानजोबगोन इलिगेल नङैफोरा मोनगोन बेयाव साननो गोनां गैया। आरो गोबां बाथ्रा बुंदों 100 crores जि एसुरेन्स बेनि खोथा होनदों जे फार्स्ट एसेम्बलि खालि जेसेबांखिनि बिथांमोना गेरेन्टि होदोंमोन बै गेरेन्टि माखासेनि थाइसेबो फैसानि बेवहाय सेंसन जानायनि बाथ्रा सावरायाखैसै बेफोरबायदि पलिटिकेल एटाक खालामदों बे जाबाय मोनसे पलिटिकेल इस्यु। स' अपोजिसन पार्टिया सरकारनि सायाव बेबायदि एटाक खालामनाया जेबो गोदान बाथ्रा नङा। स' बिथांमोना बेबायदि एटाक खालामदों दा हाग्रामा महिलारीनि सरकारा मा मावनो हाया बिथांमोननिसो आरो नोंथांमोना बिथांनि प्रेस कनफारेन्सखौ फारसेनिफ्राय खोनासङोबानो बुजिगोन जे बिथांमोना मा बिथिंखौ सापर्ट खालामदों आरो मा बिथिंखौ हेंथा खालामदों। स' बिथांमोना अपोजिसननि रलखौ लानायखौ जों बुंनो हायो आरो नोंथांमोना खोनासंनानै ला आरो बुं जे नोंथांमोननि बादिब्ला मा जानांगौ आरो मा जानाङा। मिनि सेक्रेटारियेट बानाय अदालगुरियाव बेखौ बिथांमोना गनायदों बाख्नायदों धन्यबाद होदों सरकारखौ। स' थांनाय समफोराव बबेखानि जों बेबायदि अपोजिसना बेबायदि धन्यबाद होनाय जों नुफेराखैमोन फार्स्ट टाइम नुदों आरो स' बेबायदि स' जियानो जाया मानो मोजां खामानिखौ जों बाख्नायनांगोन गाज्रि खामानिखौ जोङो सोंखारिनांगोन बा सुद्रायनो नाजानांगोन बेनो अपोजिसननि नियम। स' जियानो जाया मानो स' पलिटिक्स होननाय बुस्थुआ बिदिनोसै माने बेखौ एटाक खालामलायबाय थागोन आरो बेबायदिनो जों फैनाय 5 बोसोराव नुबाय थासिगोन। स' साननै सानथामनि उनाव जि नायबिजिरगोन बै नायबिजिरनायाव भिसिडिसि सेक्रेटारिफोरखौ बेसेबां 2 नम्बरनि मोनो बेखौथ' समाज खिन्थागोन। आरो जि माखासे टेन्डार थिकादारफोरनि थाखाय जि टेन्डार जारि खालामदोंमोन बै टेन्डारा वार्क अर्डारबो ओंखारदोंमोन गासैखौबो केन्सेल खालामनाय बाथ्रा होनदों हाग्रामा महिलारी बिथाङा आरो बेखौ इलिगेल होननानै बुंदों बेबायदि खालामबा माखासे मानसिफोरनि थासारिया जोबोर गाज्रि जागोन डेट मिन्स थिकादारफोरनि थासारिया जोबोर गाज्रि जागोन बे बाथ्राया रोखा आरो लायाबिलिटिसनि बाथ्राखौ बुंदों। स' बेबायदि नोंथांमोना खोनासंनानै ला बिथाङा मा बुंदों। बिथांमोना जे उदालगुरियाव बिटिआरनि मोनसे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरदों बे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरनाय थांखिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बिथांमोनखौ गोजोननाय बावहरदों। गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों जे मिनि सेक्रेटारियेट खालामगोन होननानै बिथांमोना फोसावदों किन्तु बे मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय जे बाजेट एलकेट खालामनांगौ बाजेटखौ बिथांमोना एलकेट खालामाखै थाबैनो मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय बाजेट आरो मावफारियाफोर हिउमेन रिसोर्स बेयाव डिप्लय खालामनांगौ होननानै आं खावलायदों नङाबा मिनि सेक्रेटारियेटखौ बानायनानै बेयाव खामानि मावग्रा मानसि जुदि रावबो थायाब्ला बे मिनि सेक्रेटारियेटआ माबोरै सोलिगोन रायजो राजाफ्रा बेनिफ्राय मा बेनिफिट मोनगोन बेखायनो खालि बेयो मोनसे स्ल'गानल' जानानै थायाबालायनो आरो मोनसे प्रमिसल' जायाबालानो थाबालायनो बिथांमोना जाहाथे बाजेट आरो हिउमेन रिसोर्स बेखौ जाहाथे थाबैनो
बिथांमोना एल'केट खालामो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय। ब्रैथियाव बिथांमोना जे थाबैनो माने लेन्ड सार्भे खालामनानै थाबैनो हा पाट्टा होनायनि जे बिथांमोना थांखि लादों बेखौ जोङो बरायदों। जोंनि सरकारनि टाइमाव कर'ना भाइरास आरो लकडाउन थासेयावबो 3,50,000निबो बांसिन सुबुंफोरनो जोङो हा पाट्टा होबोनो हादों, न'खरफोरनो हा पाट्टा होनो हादों। आरो जोङो जिहेतु बिटिआर काउन्सिला गिबिसिन मोनसे काउन्सिल जाय जेसेबां हानि रेकर्ड दं बे रेकर्डखौ जोङो डिजिटाइज खालामबोनो हादों आरो दिनै बयबो बेखौ अनलाइन नायनो हायो, कम्पिउटाराव सेरबानो गासिबो ओंखारजोबो। बेखायनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोरलै खामानि जागोन हा होनाया। ओंखायनो थाबैनो बे हा होनायनि खामानिखौबो बिथांमोना टाइम बाउन्ड मेनाराव जाहाथे होयो बेखौहाय खावलायहरनाय थाबाय। बाथियाव बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार जाखांनायफोरखौ टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बिआइनि, बियो आनकनस्टिटिउसनेल, एगेन्स्ट द रुल्स। मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर ठिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै, नङा होमबा, ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोनदों, मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै ठिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे ठिकादारफ्रा रावबो नङा, नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन? ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखारनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे ठिकादारफोरखौ खामानि मावनो होयो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन, बे समाव गोबां बेबायदिनो बिआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन। जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2,900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों। 2,900 जेराव 2,900 कौटि 2,900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन, बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन, फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा, बे ठिकादारफ्राबो बिपिएफनि दिनाव मोननाय ठेकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर, जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों, गावनि सिपिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो? जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों जिहेतु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन। जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा, हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो। मानो होनबा बै ठिकादारफ्रा सोरनावबा लन लानाय, सोरनावबा हावलाद लानानै, हा फाननानै, बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे ठिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ। ओंखायनो जिहेतु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन, बे लायबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय। बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ, बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामहोनानै, आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबि खौहाय अरेल एग्जामिनेसन बा भाइभा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जे दिनै साख्रि मोनबाय, जइन जाबाय, बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बियो आनकनस्टिटिउसनेल, इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल। ओंखायनो बिथांमोना माने बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो, जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोना गारबोदों, जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन, माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय। बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय, जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों
आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय प्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोबबाय खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ एकदम माने इलिजिबल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों प्रफेसारफोर ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो क्वालिफाइड इलिजिबल मानसिफ्रा मोनो बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालाय फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो बेखौ आंहा खावलायनाय थाबाय आरो मोनसे डिसिसन बिथांमोना लादों जे नन CSB जायफोर साख्रि मोनदोंमोन प्राय 570 सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे CSB नि खुनु प्रसेस गैयाजासे एडभार्टाइजमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों सालारिसफोर होनो नागिरदों आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों बे जोबोद मोनसे वेलकाम मुभ बेयो मोजां मोनसे डिसिसन जादों बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनाय थाबाय जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जे साखरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साखरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडियर गैयाजासे प्रसेस गैयाजासे होनाय साखरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबोआखै दा बिथांमोना जे होनो नागिरदों जों बेखौ जोबोद बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय बिथांमोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मैया मोनसे नंखाय बाथ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारा बुंदों बे जाहैबाय मा प्रधानमन्त्री आवास योजना PMAY नि न' होनायाव UPPL नि मानसिफोरनो 3-4 खरि न' होदों होननानै बिथांमोना बुंदों दा बेयो खुनु बेबायदि माने स्कपआनो गैया खुनु चान्सआनो गैया मोनसे न'खराव नोङो 2-3 न' होनायनि मानो होनबा बियो जिअ टेगिं प्रसेसजोंसो माने बेखौ होनाय जायो जे खनसे मोनसे न'आ जिअ टेग जाखांबाथाय आरो बेखौ सेकेन्ड टाइम नों जिअ टेग खालामनो हाया बियो डाइरेक्ट दिल्लीयावहाय माने जे एप दङ बे एपआवहाय बियो माने एन्ट्रि जाहैयो बेनिफ्राय नों बेखौ सेकेन्ड टाइम बेखौ खालामनो हाया बेयो जे जायगायाव जिअ टेग जादों बेनिफ्राय नों दस्रा जायगायावबो थांनानै लुहैनो हाया गतिके आरो बे जिनिसखौ खुनु जोंनि UPPL नि पार्टी वार्कारफ्रा मावाखै बेखौ सरकारि मानसिफ्रासो मावदों बेयाव GRS फोर दङ आंगनबाड़ी वार्कार आशा बिथांमोनासो बेखौ बानायदों पशु सखी माने ग्रामीण सखी मा दङ जे जोंनि ग्रासरुट लेभेल जे सार्भिस प्रोवाइडार दं बिथांमोनासो बेखौ खालामदों बेखौ खुनु UPPL नि वार्कारफ्रा खालामनो मोनाखै गाइडलाइन्सआनो बिदिनो भारत सरकारनि गाइडलाइनआनो बिदिनो आसाम सरकारनि गाइडलाइनआनो बेबायदिनो गतिके बेखौ रावबो सोलायनो हाया बेखौ BPF सरकाराबो सोलायनो हाया जोंबो सोलायनो हाबोआखै बिथाङा सानदोंबा जे बेखौ केन्सेल खालामनो हागोन बेखौबो केन्सेल खालामनो हाया स' बेखौ जास्ट हेरेसमेन्ट होनायल' जागोन जोंनि दिनाव जोङो प्राय 3.5 लाखनिफ्रायबो बांसिन PMAY न'फोरखौ लुनानै कमप्लिट खालामनानै रायजोफोरनो जों होबोदों आरो प्राय 3 लाखसोनि बारा जोङो सार्भे खालामनानै बै गरिब न'खरफोरनो न' होनायनि जे प्रसेस बेखौ जों खालामनानै गारबोदों दा बिथांमोना बे न'फोरखौ जाहाथे मोजाङै लुनानै होयो बेखौसो जों खावलायदों आरो बे न' मोनग्रा मानसिफ्रा रावबो UPPL नङा रावबो BPF नङा रावबो BJP नङा बिसोर गरिब मानसिसो गरिब न'खरसो गरिब न'खरहा खुनु पार्टी एफिलिएसन थाया बेयो खुनु पार्टीनि मानसि नङा बिथांमोनखौ जौगाहोनानै लांनांगौआ बयबो सरकारनि गासैबो सरकारनि बियो बिबान नोंथाङा जुदि गरिब न'खरखौ UPPL होननो नागिरदोंबा बियो जोबोद दुखुनांथाव गासैबो गरिब न'खरा जे UPPL बे बाथ्रा नोंथाङा बुंनो सानदों बेबायदि जों नोंथांखौ बेबायदि सानाखैमोन नोंथाङा दा खनब्रैसिम जोंनि BTR नि नोंथाङा CM जाबाय बे खनब्रै CM जालायनाय एक्सपिरियेन्सनि गेजेराव नोंथाङा जुदि बेबायदि मनोभाब लानानै सरकार सालायनो नागिरदोंबा नोंथाङा बड'लेण्डनि जेबो जौगानाय लाबोनो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना जिखिनि मोजां खामानि मावजादों जोंनि UPPL सरकारनि दिनाव बेखौ नोंथांमोना सिगांनानै ला जेखौ नोंथांमोना साबजाथाव मोनाखै बेखौ गार ओंखायनो नोंथांमोना बे भिन्डिक्टिभ पलिटिक्सआव जाहाथे इन्डाल्ज जाया बेखौ खावलायहरनाय थाबाय दानिया आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन आरो आं थांनाय आंनि प्रेस कनफारेन्सआव आं बुंदोंमोन जे नोंथांमोना फार्स्ट एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआवनो मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना मावनानै देखाय प्रथम गेरेन्टिया जाहैबाय BTR नि साफ्रोमबो मोननो हाथावना बा मोनथावथाव न'खरफोरनो हा होनाय नोंथांमोना दा सार्भे खालामनायनिसो बाथ्रा बुंबाय हाया जों होबोखाबाय
हा होनायनि प्रसेसल'सो जायहा हा गैया जायहा हा पाट्टा मोननांगौ बेखौ होनांगौल'सो नोंथांमोना दासो सार्भे खालामबा बोरै जानो आरो सार्भे खालामनांगौथ' दरखार गैया लेन्ड रेकर्डआ गासिबो डिजिटाइज जाजोब्बाय बबे पिजिआर बबे भिजिआर बबे खास गासैबो बबे फरेस्ट लेन्ड गासिबो जों सार्भे खालामनानै बेखौ कम्पिउटारावहाय गासिबो सोनानै गारबोजोब्बाय नोंथाङा सेरबानो मिथिजोबगोन कम्पिउटाराव जे बबे हाया मा गतिके सार्भे खालामाबालाय थाब हा होनायनि प्रसेसखौ नोंथांमोना जागायनांगौ जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय नोंथाङा 100 कौटि होनो होनदोंमोन 100 कौटिनि नोंथाङा थाइसेबो होआखिसै मैया एक्जिकिउटिभ काउन्सिलाव गतिके नोंथांमोना थाबैनो जाहाथे 100 कौटि रांखौ एल'केट खालामो आरो नङाबा जोंनि लाइमोन गांखंनि आफादगिरि दङ बे लाइमोन गांखंनि आफादगिरिखौ आं खावलायदों नोंथांमोना थाबैनो बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव मोनसे धरना नोंथांमोना होनांगौ 100 कौटि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय होनो थाखाय आरो नोंथांमोना बुंदोंमोन जे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय 40 कौटि नोंथांमोना होगोन होनदोंमोन जोंहा आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि आब' प्रतिभा ब्रह्म दङ जोंहा आइजो गांखंनि नेहाथारि पद्मिनी ब्रह्म बिथां दङ बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना 40 कौटिनि 40 फैसाबो होआखिसै मैया गतिके थाबैनो जाहाथे 40 कौटिखौ नोंथांमोना आइजो जौगानायनि थाखाय होयो बेनि थाखाय होआब्ला जोंनि आइजो गांखंखौ नांगौ बायदि एक्सन लानो थाखाय आङो खावलायदों थामथियाव नोंथांमोना बुंदोंमोन इक'नमिकेलि वेकार सेक्सन EWS नो 50 कौटि होनो होनदोंमोन जौगानायनि थाखाय नोंथांमोना 50 कौटिनि 50 फैसाबो होआखिसै मैया नोंथांमोना बे 50 कौटिखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौ आङो BPF नि दैदेनगिरि आरो हाग्रामा महिलारि सारनावहाय आं खावलायहरदों आरो नोंथांमोना बेंगुरा सुबुंफोरनो पार्सन विथ डिसेबिलिटिस आरो गागि नोगोरारिफोरनो नोंथांमोना 10 कौटि होनो होनदोंमोन बोसोरफ्रोमबो 10 कौटिनि नोंथांमोना 10 फैसाबो होआखिसै गतिके बे मोनबा जे गेरेन्टि नोंथांमोना होदोंमोन मोनबा गेरेन्टिनि मोनसेबो नोंथांमोना मैया रायखांदिया गतिके नोंथांमोना नोंथांमोननि गेरेन्टिखौ नुनानै रायजो राजाफ्रा नोंथांमोननो भट होदोंमोन नोंथांमोनखौ देरहाहोदों नोंथांमोनखौ गोहोनि मासियाव जिरायहोदों दा गोहोनि मासियाव जिरायखांनानै नोंथांमोना रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ बावनानै थाङोब्ला जोङो UPPL आ अराय नोंथांमोनखौ गोसोखांनो थाखाय थियारि जानानै दङ आरो जोंनि लाइमोन गांखं जोंनि आइजो गांखं मोनफ्रोमबो गांखं इनक्लुडिं पेरेन्ट बडि जोङो सेक्रेटारियेटनि मोखाङाव एसेम्ब्लिनि मोखाङाव जोङो डेम'क्रेटिक मास एजिटेसन खालामनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ नोंथांमोना दासान जे जोंनि दिनाव हाग्रामा महिलारि साना एसेम्ब्लियाव सानसेबो फैयाखै बिथाङा समायखिराबो लायाखै MCLA जानानै बिथाङा 5 बोसोर समायखिराबो लायाखै आरो 5 बोसोराव खनसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै जोंनि UPPL निफ्राय नोंथांमोना कनस्ट्राक्टिभ पजिटिभ आरो सापर्टिभ मोनसे अपोजिसन नोंथांमोना मोनगोन जे खामानियाव नोंथांमोनखौ जों हेफाजाब होनांगौ अराय जों हेफाजाब होलांबाय थागोन रायजो राजानि मोजांनि खामानियाव हेफाजाब होलांबाय थागोन बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानियाव जों हेफाजाब होलांबाय थागोन गरिब दुखियानि खामानिफ्राव नोंथांमोनखौ हेफाजाब होलांबाय थागोन आरो रायजोनि हेंथायै नोंथांमोननि लानाय थांखि आरो हाबाफारिफोरखौ जों जेब्लायबो अपोज खालामलांबाय थागोन एज ए रेसपन्सिबल अपोजिसन इफेक्टिभ अपोजिसन डेम'क्रेसियाव जिहेतु अपोजिसनहाबो गोबां माने बिहोमा दङ बा रल दङ बे रलफोरखौ जों लालांबाय थागोन आरो जोङो नोंथांमोनखौ जेब्लायबो रिमाइन्ड खालामलांबाय थागोन जे नोंथांमोना जे रादायफोरखौ होनानै मासियाव जिरायदों गोहोनि मासियाव बे रादायफोरखौ जाहाथे नोंथांमोना रायजो राजाफोरनो मावनानै होयो बेखौ जोङो अराय सम नोंथांमोनखौ गोसोखांहोलांबाय थागोन गोजोन्थों